gotthखौ bonman दावजागोन नोंनि रावखौल' खोनासंदो नों मा होनहरा आं फिसाजोआ अहायखौ आंनो नांगौ जाय मानसिया सिखाव खामानि मावदों बेखौ गुवाहाटिनिफ्राय जों निगिरगासिनो जों गुवाहाटिनि माबाखौ निगिरगासिनो जोंथ' नुवाखैना होनबाबो दाउट जाबायब्रा जोङो भिडिअ फिसा नुबाय दा मेन खोथाया जाहैबाय जाय माने गथ'खौ बियो माने रन्जय ब्रह्म होनो आरो जों गामिनिनो बेबो सासे गथ' आङो गथ'खौ सादा सिदा मोजां मोनोमोन खिन्थु बिनि अभारद्राय गाज्रि जाबाय आरो बेना रन्जया सासे सिस्टारखौ खुदुमनानै बुजाबाय नंगौ जों मैया दाख्लैनिफ्रायबो नुबाय थादोंमोन बावखुंग्रि हाजोआव गावदां दैमारिखौ प्राइभेटआव माने आखाइ होदों आरोना बेखौथ' रावबो जेबो मोनासैमोन गाज्रि होनना बुंदोंमोन नाथाय बैसागो बोथोराव सासे हाबा जानाय हिनजावखौ बियो बेफोरबायदि गुबुननि हिनजावखौ जानला मानला बेफोरबायदि खालामनो नाङामोन बेखौ नुनानै गोबां मानसिया गाज्रि मोनदों बेखौ बुदों नोंथांमोना क्लिपाव नुखादों आरो जोंहा गासैजोंबो सिनायजानाय जोंनि बर'निनो मुंदांखा एक्ट्रेस फावखुंग्रि सिम्पोल ब्रह्म बिथाङा मा बुंखो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो बुजि मोनगोन स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो आङो बुंनो थाङाखै जे बिथांखौ माबा माबि होननानै रन्जया सासे मुलि बेफारि जों मिथिगौ फेसबुकाव जों मोजां नायोमोन बिथांखौ मुलि फानो सोरनिबा माबा खालामो होननानै नाथाय बियो मुलिबो फानो माबा माबिसो फानो आरोना रावनिबो देहानि थाखाय मोजांनि थाखाय फाना माबा माबि ब्लेक खब्रा माबा खब्रा बेफोरखि माबा मोनसे फाननाय जायो नामा देहानि बेराम माबा मोनसे फान दा बेफोरबायदि ब्लेक खब्रा माबा खब्रा माने उन्दैफोरखौसो सोलोंनाय जादों आरोना बिदियाबो दा बेफोरबायदिनो बियो गाज्रि सोदोब बैसागो मोसानायाव खुदुमनानै माने बुजादों नोंथांमोना नायलांबाय थाब्लासो बुजि मोनगोन आरो नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर दा गासिबो नायखादों भिडिअखौ शेयार खालाम मोजां मोनोबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा आरो तामुलपुर नोंथांमोना मोजां मोजां आंनि भिडिअखौ कमेन्ट खालामनायनि थाखाय नायनायनि थाखाय आरो दिनै बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना एसे फोरमायहरलायदो लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना ना आङो बिनिनो एसे क्लिप होनो सानदों आरो बे रन्जयनि क्लिपखौ ओमफ्राय जोंहा सिम्पोल ब्रह्म सिस्टारा मा बाथ्रा बुंखो बेनि सायाव जोङो नायलांनोसै दै बावखुंग्रियाव थांनायखौ गोबां मानसि आंखौ सोंदों नंगौ आं बावखुंग्रियावबो थांदोंमोन लोगोफोर गोजोननाय थाबाय जाय जाय सिस्टारमोनखौ लोगो मोनखो दा आरो नोंथांमोना नायलांबाय थाब्लासो बुजि मोनगोन दे नायलांग्रोबानो नोंथांमोना कमेन्ट खालामनो दे मेन खोथाया जाहैबाय जाय माने गथ'खौ बियो माने रन्जय ब्रह्म होनो आरो जों गामिनिनो बेबो सासे गथ' आङो गथ'खौ सादा सिदा मोजां मोनोमोन खिन्थु बिनि अभारद्राय गाज्रि जाबाय आरो बेना नङै नङैनि कन्टेन्ट जायखौनो माने पारमिसन गैया मा गैया सासे गथ'नि लाइफखौ जानाया मोजां नङाना आङो माने बिराद दुखु मोनदों बे गथ'खौ बिदि खालामनो नाङाना बैसागु जानाय नामैनो माने बिदि भिडिअखौ हगारलाबायनो नाङा बि सासे गथ'निखौ माने पारमिसन लायालासिनो बेथ' आरामसे साइबार क्राइमाव गोलैखायो दा गथ'नि बिमायाबो जोंजोंनो बैसागु जानो ओंखारदोंमोन ओमफ्राय गथ' न'खराव रावबो गैया हिसाबै गथ'आ गावसोरनो माने बे सेंग्राफोर ज' बिसोरो लोगो नांनानै रन्जय मोनाबो बैसागु जानो ओंखारदों नालाय बे गथ'नि न'आव बिसोरो जौ लोंहैदों आरो दा गथ'आ जौखौ लुनानै होदों बिसोरनो बै लुनाय भिडिअखौनो बे रन्जया खेबनानै होबाय दे होबाय ओमफ्राय गथ'नावबो पारमिसन लायासै बे डाइरेक्ट होबाय गथ'आथ' लाजियो बिदि ससियेल मिडियायाव ओंखारफेरा गथ'आ बिराद मोजां गथ' नवोदयानि सासे छात्र बियो दा डिग्री फरायगासिनो फंबायाबो मोजां न'खरनि गथ' बिफायाबो JNB आव मावो माने नवोदयाव आरोखि दा ओमफ्राय बियो मा होनो जौ लुनायखौ होबाय होनानै ओमफ्राय माखासे कमेन्टआव फैबाय देखाय होननानै माने बै एसे सिगां बावखुंग्रियाव गाज्रि भिडिअ भाइराल जादोंना बेना रन्जयना ओमफ्राय बे गथ'खौबो गाज्रि नंनानै बेखौ कमेन्टआव देखाय होनबाय ओमफ्राय देखाय होननायावथ' दे मानसिफ्राथ' जानला मेरला कमेन्ट हरखायो अरजाला बेयो रन्जया गावनि पेजजों बियो रिप्लाय हरबाय मा फानग्रासो बे गथ'खौ फानग्रासो होननानै बुंबाय आरो दा गथ'आथ' लाजिबाय बेहा मास्टारफोर दं माबा लोगो दिगि दं लाजिबाय गाबबाय आं सुइसाइड जानानै थैनोसै होननानै फन हरबाय जोंनाव बिमा दंखायो नालाय बिमा बिफानाव हरबाय गथ'आ गाबै ओमफ्राय सिरियास जाबाय जोंथ' हुलुस थुलुस फैबाय माने लोगोफोरनाव बै रन्जयनाव फन हरबाय भिडिअखौ मानो बेबायदि होलाबायदों दान डिलेट खालामाखै बे दा गावथ' दा नै 1 घन्टा सिगां बियो भिडिअ बानायनानै होदों
डिलेट खालामदों मादों होननानै खिन्थु बै समाव डिलेट खालामाखै बियो रायजोफोरजों जोङो ज' हिनजाव हौवा माने ज' दंलायखाजोबोमोन ना खाथि खाथिनो बैसागु जानाय ओमफ्राय लेंहरनानै रायलायलायबाय बियो माबा फैनानै माबा दाउ दंनो गुवाहाटिनि माबाजों दाउ दंनो बिदि होननानै आरो भिडिअखौ डिलेट खालामालासिनो आरो गोदान भिडिअसो बानायनानै फाइनालि जोङो गुवाहाटिनि माखासे माबाफोरजों फानग्राफोरजों ज' लिंक दं होननानैसो आरो होबावबाय बियो भिडिअ होमबा बावथ' जों रागा जोंसिनबायना भिडिअखौ दाननो थिननाया आरो भिडिअसो बानायनानै होदेरबावबाय ओमफ्राय दाना एकदमबारे फैनानै बिदिनो गावहाथ' गुरैयानो गैबावा बे गथ'खौ सन्देह दंनो सन्देह दं गोनांखायसो आं हगारदोंनो ओमफ्राय कमेन्टखौ नोङो सोर लिरा नों मानो बिदि होननानै मोरै प्रुफ मोनालासिनो नों मानो बिदि हगारखो होननानै बुंबाय आरो आङो बुंदों आरो सोंदों ओमफ्राय दाउट दंनो कमेन्टखौबो गाव लिराखैनो गाव लेखाखौनो रोङा बे 16ल' फरायनाय बियो लेखा रोङा कमेन्टआव मा लिरदों बेखौनो गाव लिराखैनो होमबा मा गोसोयै बे फानग्रा होननो हाखो बे मारै सोर लिरनानै होखो बे बुस्थुखौबो खिथानो रोङा गाव सोरबा लिरदों होनलाबाय नङा बियो एथ' भिडिअ होयो बेनाव बे कमेन्टआ गासिबो सोर मानसिया रिप्लाय माबा लिरनानै होजोबनांगौ जाखो बेनो ना मबाइलखौ सोरबा फेसखौ बेनिखौ सोरबा सानै सालायो नामा बेबायदि आरो दासो आरो आंखौ होनबावबाय बेनो मेन होननानै आंखौ आरो आंखौ होनदों माबा मा होनो बिसानिफ्राय होखारजाबायनो आङो जाम्बा खि आंखौ होखारबायानो दे आंहा गोदोनिफ्राय मावबोनाय थानायानो आंनि थाखाय काफि आं ओंखाराबाबो जेबो लस गैया मानो होनबा जों कालचाराव हारिमुखौ मोजां मोननानै जों आगान होबोनायानो दासिम जों 35 बोसोर जाबाय जाम्बा जों बिसानिजों नाम खामायनानै फैखायाखै जोङो हारिमुखौ मोजां मोननानै गोदो जोनोमनिफ्रायनो फैफानाय हिसाबै जोङो थाइसेबो थाखा गैयाबाबो जों गोदोनिफ्रायनो आन्दलननिफ्रायनो जोङो मोसा फैनाय जाबावनो नाम जाखानायखा एक्टिं लाइनाव नाम जायाखैबाबो जों मोसानायाव नाम जाबोखानायखा जों एसेब्लाबो हारिनि थाखाय माबा मोनसे होबोखानायखा जों नोङो बुंबाबो नोंनि खोथाया जेबो रज'आ नोंखौ हिंसा जादोंनो गावखौ एसे डेभेलप जानायखौ थाइफा थाइनै मुलि फाननानै मोननायखौनो नोंखौ हिंसा जानो जोङो नोंखौ मोजांसो मोनदोंमोन जों एसे मानसि जादों होननानै जारला मेला कन्टेन्ट मोनदों होननानै हगारलाबायबा जागोन नामा हो एफआइआर होनो नागिरदों जों दा गामिनि जयै रायजो मोननैजों जों रायज्लायनो नागिरदों दा आला दुगासो जाबावदों बे जारला मेला कन्टेन्टसो होबावदों बे आंनि पके मा बिनांगौ बियो एकदम आथिं हान्थु खरायनानै मा बिनांगौ बियो बे गथ'नि थाखाय आङो रिप्लाय होनो गोसो गैयामोन माने सासे जाम्बाजों आं नांनो गोसो गैयामोन नाथाय बै सिख्लाखौ साननानैसो आं भिडिअखौ बानायदों दे मानो होनबा गथ'आ बिराद मोजां गथ' दे बियो आरो माखासे कमेन्टआव होनदों मोनथिया गारा फैसानि थाखायलायनो आङो होदोंनो फेसबुक थाइसे थाइनैनि थाखाय जाम्बि खि सासे हिनजाव जानानै गासिबो हिनजावा गाज्रि जाजोबाथ' सासे जों बिमा जानानै सासे फिसाखौ प्रटेक्ट खालामनांगौआ जोंनि दायथ' होमबा जों मोनथिखाव सिगा गामिनि गथ' मोजां गथ'खौ जों मानो सापर्ट खालामा जानो जों गाज्रिबा सापर्ट खालामगोन नामा सासे हिनजावा आंनियाव कमेन्टआव बिदि होनहरदों फेसबुकनि थाखायलायनो आं होदोंनो जाय मानसिया फेसबुकजोंनो भाइरेल खालामदों बे गथ'खौ होमबा फेसबुकाव होफिनाबा माथो बेखौ आरामसे माबाबाय थानांगौ नामा बिदि एथ' गाज्रि माबा लानो नाङाथ' साननाय लानो नाङा बिदियावनो गासिबो गाज्रि जाजोब्बाय साफा सानै गाज्रिनि थाखाय माखासे गथ' मोजांखौबो गाज्रि होनफागोन नामा जों